बरायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' दिनैहाय आं एसे दिन्थिलांदिनि माइखौ माने हाबाय आरोना। थ' लास्ट भिडिअ आरो फोथाराव थानानै गोबांथार भिडिअ बानायदोंमोन आङो। दिनै नोंथांमोननो एसेहाय दिन्थिगोन। थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। फाइनालि लोगोफोर नै फोथाराव मोनफैबाय माइखौहाय हागासिनो आरोना नै मेसिनजोंहाय। जा बरियानो पुरा हागासिनो नै। फुल जाबाय माने माइखौ लानानै थांबाय आरोना दोनहैसिगोन दा। गारिसेयाव माने बेसे जाबाय नै वा आरो दंबावोसो खै गारि फैगोन हिसाब गैया माने। दिनैहाय माने माइखौ एसे हाबाय आरो आङो दा फोथारावनो दंगासिनो। नोंथांमोननो एसे मोजाङै दिन्थिलांजोबगोन आरोना। थ' नायलांबाय थादो आङो एसे दिन्थिलांनो। नै पुरा जायगाया माबायदि जाजोबो दासो आराम्भ। मेसिना एकदम सिगाङाव दं। रायजोफोर दिनै आङो भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनांसिगोन खारन दिन्थिजोबनो हानाय नंला। माने ओरैबायदि अखा हानानै होबाय माइ हाबाय थानाय समावनो आरोना। थ' दासो खामानियानो जोबखादों। जास्ट आंबो नै सिजोब्बाय गासिबो उफाय गैया। ओरैबायदि अखा पुरा माने सिनाय बायदि जाजोब्बाय आरोना। थ' गोलाव खालामला रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। माइ आन्थाखौ खुनुरुखुम न'आव सोनो हाबाय आरोना। थ' ओमफ्राय आरो एसे दंबावोमोन बेखौबो थफ्ला थफ्लि जुनानै एसे न'आव सोबाय। सोनायजों अखाजों ओरैबायदि अखा माने खस्थ' जाबाय आरो एसे ना। थ' आङो दिन्थिगोन गाबोननि नेक्स्ट भिडिअआवहाय। थ' लोगोफोर गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।